नै दायो लोगोफोर मोनफैबायमोन जोङो रासमेला फिल्ड बियो बावनो रासमेला फुजाबो जायो। माइदि गोनां ना बेहा? कालारानो माथो मिलाला फुराना केबोलखौ लानो नागिरदोंमोन नै। अबस्था खाराबसो नै सेन्देला नायजाला। अखा हानायनि थाखायनो बिदि जाबाय आरो। बेरायानो जा मोजां मोजां लाजोबनो लुगैखायो दा नुबानो। Dia nak tanya je, kita kerja. सेरलायबावो नायलाय। बाय बाय। नै गारि फिदिंलायबावबाय ना हरदो। गारि फिदिंबावबायसो। ओंखारबावला बे एबार। दे दाना फैबावला। फिदिंलायबावनो नायदो। लादो अखा फैगौ। दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसै। जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय।